नि गारि सुखांबायलां नै गारि सुना दोनखांबाय दसे बैनिबो गोजौ बिरनाया ना फाइटार बिरदों साला हाव हावलायनाय नै इसानि मावजि ना मेव मेव होनलाय फान्थाव मैथा खेबदां नै फान्थाव मैथा गायनायखौ भिन्दिफोर खेबनाय नै फान्थावफ्रा थाइजोब्बाय आंना नै थाइबाय एसे देरहांबाय नैबो थाइबायलै मोजांसो खुमब्रायाबो थाइबाय नै मैथा बांगालाबो बेसे जानांना मैथा बांगाल खुमब्राया दहायसो खाबाय नै खुमब्राया